So hello, my dear or dearest subscribers and dearest my viewers. Greetings to all of you in the name of our Lord Savior Jesus Christ. Gibi sintarawno boynisimbo जेसेबांनाखि आंनि subscribers viewers फोर दङ फोरबो जिसु ख्रीष्टनि अननाय आरो खुलुम हरनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान गुसुं ब्लग भिडिअआव साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय. So my dear viewers and my dear subscribers, today at this place, from this place, I want to share something, a short message I want to discuss with each and every one of you. ना बे जायगानिफ्रायनो दिनै नोंथांमोनजों फिसा खोथा माखासे जोंनि ख्रिस्टियान जिउनि मोजां गाज्रि खोथा रायलायनो सावरायनो आङो सानदों. बेनिखायनो I hope everybody will watch my video up to end and I hope that you will not skip my video. बेखौनो मिजिं थिदों आरोखि ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासे नायलांगोनखौ आरोखि. तो बाथ्राया बेनो जाबायना आंनि साबस्क्राइबार्स आरो आंनि भिउवार्सफोर आरो जायफ्रा दिनैसो गोदान नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बेखौनो आङो दिनै सावरायनो सानदों आरोखि ना शेयार खालामनो साननाया बेनो. जोङो दिनै बा जों ख्रिस्टियान जाबायना जोंथ' दिनै ख्रिस्टियान जाबाय सोरबाबा जों गोबाव बोसोरनिफ्राय जों ख्रिस्टियान जाबाय सोरबाबा ससेनिफ्रायबो ख्रिस्टियान जाबाय सोरबाबा बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों इसोरखौ नाजावबाय बा ख्रिस्टियान जाबायना जोङो दिनै थ' जोङो ख्रिस्टियान जानायखाय ना सोरगोआव थानाय बे गोथां इसोरनि बोरखौ जों साफ्रामबो मोननो लुबैयो ना मा होनो बेबायदि ख्रिस्टियान गैयादि इसोरनि बोरखौ मोननो लुबैयो ना बुहुमाव बेबायदि नागिरब्लाबो मोननो थांनाय नङा जे इसोरनि बोरखौ बिथांनो नाङा ना बेबायदि आरोखि बेबायदि बुहुमाव बेबायदि मानसि नागिरब्लाबो मोननाय नङा बा रावबो बुंनाय नङा आंनो इसोरनि बोरखौ नाङा स्पेसियेलि जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव थ' जों बेखौनो सोङोब्ला बुंगोन आरोखि ना जों ख्रिस्टियानफ्रा जुदि सोरखौबा सोङोब्ला बा आंखौनो सोंबाय ना बा सोरखौबानो सोंबाय नोंथांनो इसोरनि बोरखौ नांगौना नाङा होननानै सोङोब्ला जोंनि एन्सारा मा जागोन नाङाथ' होनथारनाय नङा नांगौ ना मा होनो नांगौ जोंनो थांनानै थानायाव इसोरनि बोरखौ दिनै जोंनो नांगौ आरो बै इसोरनि बोरजोंसो जोंनि न'खर जोंनि मण्डली ना जोंनि लाइफ जोंनि बिजनेस जोंनि इसोरनियाव थांना थानाया बिराद साबना हामना मोजां जायो आरोखि. ओमफ्राय नोंथांमोना मोनसे साननानै नायना जोङो सानना नायब्ला नुयो जाय ख्रिस्टियान मानसिनियाव इसोरनि बोरा गैया ना आरो जाय मानसिया इसोरनि बोरनि सिङाव थानो रोङा बेबायदि ख्रिस्टियानखौ नोंथांमोना नाहर बिथांमोना मा रोखोमै थांनानै दङ इसोरनियाव मिरौ जिरौ ना बेफोरबायदि आरो नोंथांमोना बेखौबो मोनसे एग्जाम्पल होबावनोसै आङो फांसे बिफांखौ जोङो नाहरनि हासार गैयैयाव रज'नाय आरो हासार गोनाङाव रज'नाय बिफांखौ जोङो नाहरनि ना हासार गोनाङाव रज'नाय बिफाङा बिराद सोमखोर नायनो मोजां ना गोथां गाब सोमखोर बेबायदि बिलाइफ्राबो ना बेबायदि नुजागोन आरोखि. ओमफ्राय जे हायाव हासार गैयैयाव रज'नाय जेनाखि बिफां बे बिफांखौ जोङो नाहरनि गोरान रानसावसाव ना मिरौ जिरौ बेबायदि जोङो नुनो मोनो. थिग बेबादिनो आरोखि ना बे इसोरनि बोरा जोंनि थाखाय हासारनि समान मोनजाग्राफोर नोंथांमोना मिथिगौ ना हासार बे हासारजोंनो जोङो बोलोग्रा गोगोम सास्थ' मोजां जोङो दिनै जानो हायो. ओमफ्राय जाय ख्रिस्टियाननियाव बे इसोरनि बोर गैया द्याट मिन्स इसोरनि जे हासार होनाय गैया बे बिथांमोना बिराद दुखु खस्थ' मोननो नांगौ जानानै फैयो समायथे ना मा होनो बेखौ दिनै जोङो नुनो मोनो जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्राव जोंनि ख्रिस्टियान जिबनाव अनजाग्राफोर ना. थ' नोंथांमोनजों आङो गोबांथार समावनो बे दुब्लिबारिफ्राव थानानैनो इसोरनि बाथ्राखौ सावरायनाय जायो नोंथांमोना जेबो साननो नाङा दिनैबो बे दुब्लिबारियाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो फिसा फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो सावरायनो सानदों आरोखि. थ' बेनिखायनो I hope you will not skip my video. I think everybody will love me, like me and supporting me still now. So thank you so much dear viewers, dear subscribers. You have supported me loads of
बिराद आंखौ सापर्ट खालामबाय नोंथांमोना बेनिखायनो हाजासे हामबाय होनदों आरोखि थ' जोङो माब्रै इसोरनि बोरखौ जोङो मोननो हायो बेखौनो गुसुं सावरायनोसै ना आं दहाय होनदों बेबायदि ख्रिस्टियान गैया जायहा इसोरनि बोरखौ नाङा ना बेबायदि बुहुमाव मानसि गैया आंनो इसोरनि बोरखौ नाङा होनग्रा ना बयबो जोङो इसोरनि बोरखौ जों मोननो लुबैयो जोंनो नांगौ थ' जोङो माब्रै इसोरनि बोरखौ जोङो मोननो हागोन जोङो एसे सिन्था खालामनि दे जोंथ' इसोरनि बोरखौ जोङो मोननो लुबैयो ना इसोरनि बोरखौ जोङो मोननो लुबैयो everybody we want the blessing of God but how we will get or receive the blessing of God we have to know first this बेखौ जोङो मिथिनो नांथारगोन जोङो माब्रै इसोरनि बोरखौ मोननो हागोन बा माब्रै मोनगोन माब्रै नाजावगोन जोंथ' बेखौ मिथिथारनो नांगोन बेखौ मिथिथारबाथ' impossible बियो we can't receive the blessing of God unless if we don't know जेब्लासिम मोनथिथाराब्लाना बिराद गोरा जागोन थ' बेनिखायनो नोंथांमोनजों मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों बे बाथ्राखौ आं दिनै सावरायनो सानदों ना जों साफ्रोमबो इसोरनि बोरखौ मोननो लुबैयोखाय थ' मोनसे बाइबेल सिरि फरायनानै लाग्रोदिनि ओमफ्राय जोङो गुसुं सावरायनायाव जोङो थांबावदिनि बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जायफ्रा नायबाय इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों ना बोर होथों बिराद गिदिर बाथ्रा बे जोंनि ख्रिस्टियान जिबनाव इसोरनि बाथ्राफ्रा थानो नांगौ गोथार बाइबेलनि रावफोरखौ जोङो दिनै मिथिनो नांगौ आरोखि बे इसोरनि बाथ्राखौ गोथार बाइबेलनि रावफोरखौ जों मिथिब्लासो जोंनि गोसोआव थाब्लासो इसोरनि बोरखौ जों आवग्रिनो हागोन आदारवाइज जों हाथारनाय नङा आरोखि इसोरनि बोरखौ जों गोबां जोंनि जिबनाव जों लुबैयो गावखौनो बिराद फरिखा खालामनानै नायो आरोखि आंबो समायते most of time I am unworthy to receive to get the blessing of God why dear friends do you know that नोंथांमोना मिथिगौना आं बेखौ बुंला समायथावथाव नङा इसोरनि बोरखौ लानोनो आंथ' बेबायदि मानसि आरोखि दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं खोन्थाबाय थ' मोनसे बाइबेल सिरि फरायनि आरोखि खोनासंहोनि आं मोनसे लिरना लाना फैदों बेखौ मोननो हागोन जाकबनि 1:25 सिरि जेम्स चैप्टार 1 verse 25 बेयाव बेबायदि लिरदों बर'नि फरायनोसै आन्थाय गहोजानायनि गुरगुनाय आयेनाव नायखंख्रेग्रा आरो खालायफ्लायग्रा आरो खोनासंनानै बावग्रा जायाब्ला आन्थाय हाबा मावग्रा जाब्ला बियो गावनि मावनायाव बोर होजाग्रा जागोन आसा खालामो नोंथांमोना बिराद क्लियारैनो बे बाथ्राखौ खोनाबाय आन्थाय गहोजानायनि गुरगनाय होनना बुंदों दै ओमफ्राय मा होनदों आयेनाव नायखंख्रेग्रा ओमफ्राय खालायफ्लायग्रा आरो खोनासंनानै बावग्रा जायाब्ला ओमफ्राय हाबा मावग्रा जाब्ला बियो गावनि मावनायाव बोर होजाग्रा जागोन वाव मिथिबायना होमब्ला बे बाइबेल सिरिनि गेजेरजों एसे जोङो मोनथिनो हायोना इसोरनि बोरखौ जोङो माब्रै मोननो हायो how can we receive or how we will receive or we will get the blessing of God जों एसे मिथिथारबायना आसा खालामो नोंथांमोना एसे मिथिबाय बुजिबाय होननानै ना मा होनदों गोजोननायनि गुरगुनाय आयेनाव नायखंख्रेग्रा खालामफ्लायग्रा जोङो बेबायदि जाथारनो नांगोन आरोखि ना बेबायदि ख्रिस्टियान जोङो जाथारनो नांगोन ओमफ्राय खोनासंनानै बावग्रा जायाब्ला जे इसोरनि बाथ्रा ना बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जोंनि पास्टर एभान्जेलिस्ट साफ्राम बिशप फालकफोरनिफ्राय फादारफोरनिफ्राय जोङो खोनासंनानै बावग्रा जायाब्ला मा जागोननो बावग्रा जायाब्ला आन्थाय हाबा मावग्रा जाब्ला होनदों मिथिबाय दा इसोरनि बाथ्राखौ बाइबेलाव फरायनानै बावग्रा जायालाब्लानो हाबा मावग्रा जायोब्ला मा जागोन होननानै बुंदों बियो गावनि मावनायाव बोर होजाग्रा जागोन अनजाग्राफोर मा होनना बुंदों मिथिबायना बियो गावनि मावनायाव बोर होजाग्रा जागोन सोरबायदि ख्रिस्टियाना सोरबायदि मानसिया जायहा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बावालासे हाबा मावो इसोरनि थिननाय बायदि थाबायो बाइबेलाव लिरनाय बायदि खालामो प्रसारक पास्टर फालक हाफ्राम बिशपफोरनि बुंनाय बायदि खालामो बावग्रा जायालाबानो बिसोरनि बुंनाय बायदि हाबा मावग्रा जायो बेबायदि बिथांमोना बेबायदि ख्रिस्टियानफ्रा मा होननानै बुंदों बियो गावनि मावनायाव बोर होजाग्रा जागोन बेबायदि मानसियासो इसोरजों बोर होजाग्रा जागोन होनब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव जोङो बिराद
बिराद मोनसे क्लेरिफिकेशना जोंनियाव फैदों जे इसोरनि बोरखौ जोङो माबोरै मोननो हायो बेबादिनि गेजेरजोंबो जोङो दिनै इसोरनि बोरखौ मोननो हायो अनजाग्राफोर मिथिबायना थ' आसा खालामो नोंथांमोना बिराद क्लियारै मिथिसिनबाय होननानै आंनिफ्राय साबसिनै बुजिबाय होननानै बे भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमखौबो बेखौनो मिजिंथिहरदों बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रिक्वेस्ट खालामो आरोखि ना जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर दङ बिदा फंबाय बा बिब' बिनानावफोर जेसेबांनाखि दङ फै जों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बेबायदि खालामग्रा हाबा मावग्रा जों ख्रिस्टियान जानि आरोखि ना बावगारा लाबानो जेन' जोङो इसोरनि बोरखौ जोङो रिसिभ खालामनो हायो then only we can get or receive the blessing of God dear friends and dear viewers and dear subscribers through this video I want to encourage each and every one of you dear friends बेखौनो थुलुंगा होनो सानदों फै जोङो दानिफ्राय इसोरनि बोरखौ मोननांगौनि थाखाय आरो जुदि नोंथाङा इसोरनि बोरखौ मोननो लुबैदोंब्ला बेनि बाथ्राखौ फालक पास्टर हाफ्रामफोरनि बिशपफोरनि फादारफोरनि थिननायफोरखौ बुंनायफोरखौ बाइबेलनि बाथ्राजों जोंखौ बुजायनायफोरखौ बावग्रा जायालाब्लानो हाबा मावग्रा जानि आरो जोंनि मावनायाव जों हाबा मावग्रा जानायखाय इसोरनि बादि खालामग्रा जों जानायखाय जोंनि मावनाय समाव जोङो इसोरनिफ्राय जोङो बोरखौ मोनगोन अनजाग्राफोर बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ नायगिरि बयनिसिमबो बेखौनो आं मिजिंथिहरबाय नोंथांमोना गोथौयै दिनैनिफ्राय इसोरनि बोरखौ मोननो हागोन आरो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बावग्रा जायालाब्ला साफा मावग्रा जागोन आरो इसोरनि बोरखौ मोनगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरा नोंथांमोननि न'खर नोंथांमोननि मण्डलि नोंथांमोननि बेक्तिगत जिबनाव बोर होथों अरायबो हेफाजाब खालामथों नोंथांनि दुखुआव नोंथांनि सुखुआव नोंथांनि बेमार आजार आनजाद खैफोदाव इसोरा नोंथांखौ सहाय खालामथों हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों